फैबावनांलायबाय इमारजेन्सि दिनैबो हरजों हर हा डाक्टार लिंहरदों थ' डाक्टारजों लोगो हमग्रोनि एसे ओमफ्रायसो रायज्लायनोसै नोंथांमोनजों किडनिनि अपारेसन मावासो होनबाय माथो ओरैनो बेखार मोनायाव गुना फैनानैहाय आगस्टिनाव हाबफैबावनांबाय नै काजलगावआव थांबाय काजलगावआवबो मोजां नायासै दा डक्टरफ्रानो एसे माबाय खालामो आगस्टिनाव हाबनोसै ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिनोसै दा ओमफ्राय आगस्टिनाव एसे जइन खालामगोन ओमफ्राय डक्टर थायोना थारनाथाय नायनोसै र' दा खनसे सनाग्राफि खालामबावनायसै ओमफ्राय नायनोसै मा जायो सिगाङाव काजलगाव मा होनो JSB सोमलामोन नामा माने बेयाव थांग्रोबाय ओमफ्राय दाने मुग्रु मुसि सिखारबाय बालायलांबायसो आङो थांलाय फैलाय ना जाथ'नांसिगोन जों दिनै हरसेनि थाखाय बावहाय गाबोनसो खालामगोन सनाग्राफियाबो सनाग्राफि खालामफिनबावनोसै खनसेबाव ओमफ्राय मा डिसिसन जायो नायनोसै दा जेनेरेलाव सोबाय जेनेरेलाव आंनाव हानाय नङा फैसायानो गैखाला होनबा बेनोबो 7,000सो थांखाबाय फैसाया ओरैनोब्लाबो ओमफ्राय दा डक्टरा होनबाय अपारेसन खालामबाला थांनाय नंला इयो मुलि बायनांगौबावसै 6 मासै थाङा देसिमावबायसो 12 जाबाय अन्थाइआ दा आगस्टिनाव नायनोसै बेनो हस्पिटाल सका এলাউড নাই হয় আমি মা You speak to him.